हे लोगोफोर दिनैनिबो गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सेराव मोननै गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलाङोब्लानो जाबाय। गिबियावनो दङ अलंबार फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय बे बोसोराव गोदानै फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन, जाय सावथुननि मुङानो जादों जोहोलाव जांगिला। बे फैनो गोनां जोहोलाव जांगिला आबुं बर' सावथुननि अफिसियेल ट्रेलार भिडिअखौ बिथांमोना रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। जाय सावथुनावनो स्टारिं महरै दङ अलंबार गयारी, प्रबिन गयारी, पूजा बर', पाम्पुलि गयारी आरो माखासे गोबांथार फाव खालामगिरिफोरखौ बे गोदानै फैनो गोनां जोहोलाव जांगिला आबुं बर' सावथुनाव नुनो मोनगोन लोगोफोर। बे जोहोलाव जांगिला आबुं बर' सावथुननि स्टोरी स्क्रिप्टखौ लिरदों प्रबिन गयारी बिथाङा आरो बिथाङानो डाइरेक्शनबो खालामदों आरो डिअपिखौ खालामदों नायस्रां गयारी बिथाङा आरो बिथांमोना बे सावथुनखौ फैगौ 3 सेप्तेम्बर खालि रिलिज खालामनानै होसिगोन लोगोफोर। नोंथांमोना सोरबाफोर दासिमबो ट्रेलार भिडिअखौ नायाखैब्ला स्क्रिनाव नुनाय NFE स्टुडिअ चेनेलाव थांनानै बयबो नायहैब्लानो जाबाय। आरो नेक्स्टआव दङ थांनाय बोसोरावसो दिहुनजानाय मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 2 खौबो रिंसार ब्रह्म चेनेलाव अलरेडि हगारनानै होबाय लोगोफोर। नोंथांमोना थांनाय बोसोराव दिहुनजानाय बे मैना आबुं बर' सावथुनखौ जायफोरा नुवाखैमोन आरो सोरबाफोर नायफिननो गोसोब्ला रिंसार ब्रह्म चेनेलाव थांनानै बयबो नायहैदो। बिथांमोना मैया पार्ट 2 खौ हगारनानै होबाय आरो माखासे फैनो गोनां पार्टफोरखौबो थाबैनो हगारनानै होगोन लोगोफोर। नोंथांमोना जायफोरा नायनो गोसो गुदुं बयबो नेनानै थायोब्लानो जाबाय। बिदिब्ला लोगोफोर दासिमनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव दिनैसो गोदानै नायदोंब्ला बेफोरबायदिनो माखासे गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।